खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। देग्लाय 2020 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजों फरायनानै उथ्रिसार जानाय बांसिन अनजिमाया जादों सिमेन्टसापरि UN एकाडेमिनि 460 एबा 76.67 जौखोन्दो नम्बर मोननो हानाय 1 नं उलुनि गामिनि सानसोरां बसुमतारी। सानसोरां बसुमतारीया 2020 मायथाइनि HSLC आनजादाव धेमाजि जिल्लानि बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव बांसिन नम्बर मोननो हादों। सानसोरां बसुमतारीया बेखिनि नम्बरखौ माबोरै मोननो हादों बेनि सोमोन्दै सुक्रेश्वर बसुमतारीया लानाय मोगा-मोगिनिफ्राय मोनथिना लानि। गोजोन्थों। खुलुमबाय आं सुक्रेश्वर बसुमतारी प्राइम 24 हेडलाइन्सआव गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव जोङो मोनसे हाबाफारि आखायाव लानानै फैदों जे धेमाजि जिल्लानि मादाव बर' बिजोंजों फरायनानै 3 नाम्बार मोननो हानाय फंबाय सानसोरां बसुमतारीजों फंनैसो बाथ्रा सावरायनो थाखाय फैदों। गिबियाव सानसोरां फंबायनि आबुं सिनायथिखौ जोङो मोननो लुबैग्रोबाय। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सानसोरां बसुमतारी। आंनि गामिनि मुङा 1 नं उलुनि डिस्ट्रिक्टआ धेमाजि डिस्ट्रिक्ट पिअ रामदन्दिकारि। फंबाया बबेयाव फरायोमोन? आङो UN एकाडेमि सिमेन्टसापरियाव फरायोमोन। फंबाया बर' बिजोंजों फरायनानै 70.67 नाम्बार मोननो हादों, जौखोन्दो नाम्बार मोननो हादों। बेखिनि नाम्बारखौ मोननो थाखाय फंबाया बेसेबांसिम खस्थ' खालामदोंमोन, माबायदि फरायबोदोंमोन? आङो गिबियाव फुंनिफ्रायनो बुंनो सानग्रोबाय। आं फुंनि 4 बाजिनिफ्राय फरायदोंमोन। बेनिफ्रायनो 6:30 फरायदोंमोन। बेनिफ्राय आङो आंनि टिउसनाव रेडि जादोंमोन फुङाव। ओमफ्राय टिउसनाव थांनानैनो क्लासाव जाहैखादोंमोन। क्लासनि गखांनानै क्लासा जोंना 2:20 गदोंमोन। बेनि उनाव आङो दसे गेलेदोंमोन 3:30 इदिसिम गेलेखांनायनि उनाव आङो 4:30 फोरनिफ्राय आं फरायनाय हाबाफारिखौ लाजेनदोंमोन। बेनि उनाव आङो बिदिनो 4:30 फोरनिफ्राय जागायनानै 5:30 होनजायो इसिम फरायोमोन। बेनि उनाव मोनाबिलिनि जानायखौ जायोमोन। बेनिफ्राय 8:30 आङो फरायफिनोमोन। 9:30 ओमफ्राय 10 फोरसिम फरायोमोन आरो। बेसेबां फरायो? आंना गथाय 7 घन्टासो जायोमोन आरो। मालाबा बिदिनो सानफ्रावबो नायोमोन। स्टाडि खालामबाय थायोमोन आरो मेथ्सफोरखौ। फंबाया बबे साबजेक्टखौ फरायनानै बांसिन मोजां मोन? बबे साबजेक्टखौ, बबे आयदाखौ? आं मेथ्सखौ बांसिन मोजां मोनोमोन। आं मेथ्सखौ बांसिन बानायनोबो इन्टारेस्ट नाङोमोन। फोरोंगिरिफोरजोंबो मोजां मोनोमोन आरो। बेसेबां मोनदों? आं मेथ्सआव 78 मोननो हादों। 78। साबायखर थाबाय फंबायनिसिम। फंबाया उलुनि बायदि गामि। उलुनियाथ' गोबां दैबारि नङा होमबा? धेमाजि जिल्लानि मादाव दैबारिजों बुंफबनाय जायगा होननानै बुङोबा बे मिडिल जनाय आरो नोंसोरनि गामि उलुनि बेबो मोनसे। बेबायदि सोलोंथाइ फसंथानाव उन जानानै थानाय मोनसे जायगानिफ्राय फंबाया जे फरायनानै HSLC आनजादाव धेमाजि जिल्लानि मादावनो बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हाबाय। बेखिनि नाम्बार मोननानै जथेस्थ' गोजोननाय दं नामा? आंनि खिनियाव जथेस्थ' गोजोननाय गैयामोन। आं बेनिख्रुइ बांसिन मोननायनि एम लादोंमोन आरो, नाथाय जाफुंदिया। फंबाया जे बेखिनि नाम्बारखौ मोननो हाबाय, बेखिनि नाम्बार मोननायनि जा क्रेडिट, बे क्रेडिटखौ सोरनो होनो सानो नोङो? आं फोरोंगिरिफोरनिसिमनो बुंनो सानो। आरो बिमा-बिफा, आइ-आफा। साबायखर थाबाय। फंबाया इयुनाव मा जानो सानो? आं मेडिकेल डिपार्टमेन्टनि साख्रि मावनो सानो इयुनाव। आरो आं नाजालांगोन होननानै आं दा गोसोआवनो। मेडिकेल डिपार्टमेन्टनि माने माबायाव? बाय'ल'जि। दा फंबाया मा फरायनो सानदों HSLC आनजादनि उनाव? आङो साइन्स स्ट्रिमाव फरायनो सानदों। माने डक्टर जानायनि आसा दं आरो? दं। फंबायनिसिम साबायखर थाबाय। बे समाव फंबाया माबोरै नाजानानै बेखिनि थाखोसिम सहैनो हादों बेनि सोमोन्दै जोंनो फोरमायबाय। बेखिनियावनो दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।